सबायना दासो मैयायो गोगोम रायखादां लोगो बिसोरखौ सासे दांफैलायबाय सासे सालेन्डार लालायबाय एसे दसे ओमफ्राय सासे एवफैलायबाय नै लोगोफोर बिसिनि सबाय संनायाव नायनां दिनै माबायदि सङो दै होबाय बाय बुरजा हो एसे बुरजा हो सोलोंहोनांगोनसो लोगोफोर नुवाखै नै लोगोफोर बेवाइफ्रा देलायबाय थफसि बिसोरबो दिनै लोगोफोर माबा सबायजों साम'जों संनो होदों रोङोना रोङा नायनि बिसोरखौ आरोना ओइ गानखौ खोनादोंना खोनायाखै नोंथांमोना सबायजों साम'जों अनलाजों दाउजों होननाया दिनै सबायजों साम'जों माबानि संनो होनि बिसोर सानैखौ बिजावजालि सानैखौबो आरोना लोगोफोर लोगोफोर सबायजों साम'जों नै लोगोफोर बिजावजालि सानैबो ओमफ्राय रोङा रोङा मिथिला नै साम'आ बिथिं दङ ओमफ्राय सबायखौ ओरैजाय सोमना दोनदों बिसोरो रोङा रोङा नायनोसै देखायलांगोन लोगोफोर जोबजासिम नायदो दे नै ओंखाम संग्रोदों बेयाव ओमफ्राय सबायजों साम'जों सङोनो ओमफ्राय बेखौ नायनि आरोना रोङा रोङा बिसोर सानैखौ मिनिगासिनो रोङो नोंलाय बेवाइफ्रा रोंनो रोङा सबायजों साम'जों संनो नागिरदों बिसोर सानैखौ नायनि लोगोफोर दिनै दे रोङोना रोङा सोलोंनो बे नायग्रा देखायग्रा जागोन आरो जेनेबा दा जायखिजाया सानैबो सङोनो नायनोसै माबायदि जायो जानानै टेस्ट खालामना नायगोन दिनै ने सानैखौबो रोङोना रोङा लोगोफोर मेथाइ बिसोरो मेथाइखौ जाजोबना दोननो ओंखारदों मोनजायाबा रागा जोंफैगोन दानो लोगोफोर बेखौ आइया लाखिदों नालाय मेथाइखौ साहा लोंनो होननानै ओमफ्राय नै बिसोरो फुदुंना लोंगासिनो साहाखौ ओंखाम संबाय थादों बिथिं ओमफ्राय सबाय ओंख्रि संनो नागिरदों नालाय दा बेयावनो साहाबो फुदुंनानै लोंगासिनो खामानिखौ मावलांगासिनो एसे एसे मेथाइखौ जाजोबना दोनो आइनिखौ रागा जोंफैगोन बे नै जागायजेनबाय लोगोफोर होजेनबाय बुस्थुखौ एसे ओमफ्राय सासे नायग्रा सासे संग्रा नै ओमफ्राय सासेया रोगाग्रा बे रोगाग्रा नै रोगाना जाहोग्रा काम गैथारालै लाना फैलायबाय ना एसे गुरनानै लोगोफोर बे रोगाग्रा बिसोर संग्रा जाग्रा ओमफ्राय बानायबाय संबाय नै लोगोफोर संबाय माबायदि सङो मिथियादै बिसोरसो सानैबो समान सिमाव खर'बो जमा थानो रोङाबा मिलायनानै जानो रोङाबा लोगोफोर बिसोर सानैखौ मैयायो देन्जार रायखादों मोनायाव आङो एबारनिफ्राय सानैबो जुदि माबा मोनसे जायोबा बेखौ एसे खोमानानै जायोबा आलायना बुखागोन होनखादां सानैखौबो गन सिकनिजों होखागोन लोगोफोर बिसोरखौ मा जादों मिथिबाय दासो मैयायो गोगोम रायखादां लोगो बिसोरखौ सानैबो रानना जानो रोङामोन ना देनजार रायनानै दा नै जमा थाबाय एबारनिफ्राय जाय माबा मोनसे माल बुस्थु लाबोबा जानाय बायदिसिना रानना जायालासिनो एसेना जायोबा सानैखौबो देनजार बुखागोन एबारनिफ्राय
बे न' सिं सिं जाखुमानाय खालामोबाथाय बेद्लाबोखागोन थारमाने सानैखौबो बिसोरखौ बिदि दम होआबा जाया थारमाने रानना जानो रोङा बिसोरो सानैबो दे दा बेखौ संग्रोथोंसै बेनि उनाव टेस्ट खालामसै माबायदि जायो लोगोफोर दे जानाय नां बिसोरनि संनायखौ दिनै गोथाव जायो दे नायनोसै दा होदों दासो संबा बरिया जागौमोन दै होनानै सङा माय नाखो मेथाइया गैलानो मेथाइ बायना जाजुखायनो सानैबो जासुलि बिहामजोफ्रा मेथाइ बायना दोनफायो बुरिया ओमफ्राय बिहामजोफोरा जाजोबनायनिसो जासुलि गादे जार गैला लोगोफोर बेनोसै मिथाइया गाव बायना दोनफैदोंमोन जानो होननानै गैला सासे दांफैलायबाय सासेया सालेन्डार लालायबाय एसे दसे ओमफ्राय सासेया एवफैलायबाय नै लोगोफोर एरफैलायदों सासेया लागा दैनो जाबाय टाइम बिसिनि सबाय संनायाव नायनां दिनै माबायदि सङो दै होबाय बाय बुरजा हो एसे बुरजा हो सोलोंहोनांगोनसो लोगोफोर नुवाखै गोदान बिहामजोबाथाय माबायदि सोलोंहोनांगौ जायो एसेबाव जाबाय ओंख्रि संनांगोन ना बेखौ बे ओंख्रि जागोन ना ओंखायनो बे ओंख्रि जागोन रुइनांगोन सबाया राननांगोन एसे सोलोंनांलै लोगोफोर नङाबा जाया नै गोदान बिहामजोबाथाय दानि जुगनि बिहामजोफ्रा न'आव सोलोंना फैखाया रावबो रोङाना बांसिनानो ओंखायनो सायाव आजादि बिमा बिफानि सायाव आजादि मोनजाबाय थायोना ओंखायनो रोङा मा जाखो बोरै मेगनावनो हाबथारबाय नामा बानलुआनो माबे मेगनाव हाबबायनो लोगोफोर आखाइजों साबोनजों सुग्रोना लानांगौमोन ओमफ्रायसो माबानांगौमोन गैला नै मेगनावनो सोना लाबाय एबार दानाबा सासेया माबादों गोलोमनायजों माबानाया नांदों खिन्थु बानलुआनो मेगनावनो हाबबायनो लोगोफोर ए बेजोंनो बानलु माबानायजोंनो दांफ्लांना लाबाय ने हाबबाय नै मेगनाव लोगोफोर गोदौगासिनो नै मोनसिगोन जानो जासिगोन लागाव ओमफ्राय मबाइलाव बेस्थ' सानैबो नै बिथिं गंसे लाना नायलायगासिनो मबाइलखौनो अबा फेनबो दंबावो आखायाव दामि फेन नामा लोगोफोर लोगोफोर नै खुरना फैबाय नै बेयो नों संनाय सानैबो जमा संदोंमोन बिसोरो दहाय लोगोफोर सानैबो ओमफ्राय बे साम'जों सबायजों ओमफ्राय नैबे नाखौ दै होनानै बिदि बाथोन बानायदों आरो ना जानोसै टेस्ट खालामनाय नायनो आं लोगोफोर गरसे सोबनाय नां मजा लोगोफोर मोजांब्रा गोथाव जानो जायाखै खाथियाव थानानै सोंबाय थाबावोलै मजा जादों मजा जानोसै बांद्राय गुदुं गुदुं जानो हायालै मोनग्रोमोना गुदुं गुदुं जानो बायो मासे गुदुंलै लाबो लाना फै बिदि जाहोनांगौब्रा हिन्जावफ्रा मोजां नाङो फेन फिसा लाबोनानै नै जेबोरा होफैबाय एबार हामलायबाय दासो बेफोरसोब्रा हिन्जाव आं होखायो सिगांनिफ्राय बिदिनो बिदि सिबिनांगौनो इसोर बायदि आथिं हमना खुलुमनांगौनो ओमफ्राय आरो नङा होमबा लोगोफोर
मोजा जादों बिराद बरिया साफा खालामदों थारमाने बेखौ साफा होनलायदों आरो ना हुनायफ्रा मोजां जादों ना देन्जार फुखायोना आंलाय देन्जार फुखारो ए फुदोंना ओंखायनोथ' फुदों संदों बेसे गोथाव संदों आङो नामखौ लाजोब्बायलै जाल नङा दे नंगौ दे नंगौ होनखाबाय नालाय नंगौ दे दा नङा होनबा अरलायगोनसो लोगोफोर जाया हिनजावफोर दा जाखोना लानि दा लोगोफोर दा जाखोना लानि साफा फुनांगौ माबायदि जादों एसे मोजां जाना लाग्रोनि आं लोगोफोर जे हिनजाव थाफाबा थोरसियाव बिदि ओंखाम थाबा जाजोबनो हायो नै नायदो माबायदि स्लिम खालामबाय आं आराम मोनजायाखै दिनै मोजां जादोंना ओंखायनो आराम जादों बेनो दावराव खालामबाय थायो ओंखाम जानो लोंनो सान्थि गैयै खालामनो हायो नांलायनानै दिनै नांलायनाय गैयै गोथावनो जाजोबथारबाय सोलाजोब्बाय आङो हिनजाव गोथाव संना होबाय नालाय मजा हारिस लोगोफोर जाबाय नोंनियाव गोथाव संबाय बेयो दांजोब्बाय आंसो बांसिन गोथाव संगोन हटेलनिफ्राय आङो दोनजाखा दिनैसो मिथिदां साम' सोबखौनो संगौ आङो जियानो जा दामले जिरायना बिदि गोगोम मोनजाबा मोजां नाङो लोगोफोर सान्थिनो दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे बाय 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 साम' साम' बाय बाय